खाम्फा बरगयारि बिथाङा लाजिनाय दंब्ला गावनि नमिनेशनखौ उइथड्र खालामनानै लाफिननांगौ। खाम्फा बरगयारिया सासे फेलर लिडार। मानोना खाम्फा बरगयारि बिथाङा इसेबाबो बिथांनो जुदि लाजिनाय दङब्ला दिनैनि तारिखआव बिथाङा गावनि जि नमिनेशन फैबाय थानाय समाव होगोन बिथाङा उइथड्र खालामनानै लानांगौ। थांनाय गोलाव 10 बोसोराव से नं क'क्राझार लकसभा बियाबाव गुबुन हारिनि सुबुंखौ एमपि देरहाहोनायनि गुबै दायनिगिरियानो जाबाय हाग्रामा महिलारि आरो खाम्फा बरगयारि। क'क्राझार एसटि जि रिजार्भेशन एमपि सीट दङमोन बेयो गुबुन हारिनि आखायाव दंमोन आरो बेनि गिबि आरो गाहाय दायनिगिरिया मानव हाग्रामा महिलारि आरो खाम्फा बरगयारि। बिपिएफआ सरकारखौ सालायनो हायैयाव गुबुन हारिजों दाङाबाजि खालामनायनि थाखायनो हिरा सरनियाया 1 नं क'क्राझार लकसभा बियाबाव 10 बोसोर एमपि जानो हादों। हाग्रामा महिलारि आरो खाम्फा बरगयारिनि दैदेननाय बिपिएफ सरकारनि समाव खेबथाम हारियारि दाङाबाजि जादोंमोन। बिथांमोननि बैफोरबायदि दैदेननायाव दाङाबाजि जानायाव रायजो राजाफोरनि गोबां सम्पदफोरा खहा जानानै थानांदोंमोन। हाग्रामा महिलारि आरो खाम्फा बरगयारि बिथांमोना सरकार थासेयावबो बर' हारि रैखाथिनि थाखाय जेबो खामानि मावलाङाखिसै। खाम्फा बरगयारिया डिपुटि चिफ जानाय समावनो खेबथाम हारियारि दाङाबाजि जादों। बिथाङा बिटिसिनि डिपुटि चिफ जानाय समावनो बर'नि गोबां इन्टेलेक्चुवेलफोरखौ मार्डार खालामनायफोरखौ गावनि मेगनजों खाम्फा बरगयारिया नुदोंमोन। बिथांमोना जातिनि थाखाय खामानि मावगोन होननानै समायखिरा लानानै बर' हारिनि थाखाय मोनसेबो खामानि मावदियासै। बिथांमोननि दैदेननायखौ रायजो राजाफोरा मिथिखाबाय, बेनिखायनो नैथि खेबनि थाखाय बिथांमोनखौ जायगा होनायनि जेबो अपसन गैया। नाथाय बेफोर गोख्रों बाथ्राया जों बुंनाय नङा। बेफोर गोख्रों बाथ्राखौ रंगुल बर' बिथाङा बुंदों। नंगौ, नोंथाङा थारखौनो खोनादों। बेफोर गोख्रों बाथ्राखौ दिनै इउपिपिएल लाइमोन गांखंनि बुंथिगिरि रंगुल बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बेफोर गोख्रों बाथ्राखौ बुङो। बेनि अनगायैबो बिथाङा आरोबाव गोबां बाथ्रा बुंबावदों। खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिथाङा आरोबाव मा बाथ्रा बुंबावखो आबुङै मिथिनानै लानि फै। जि जानो गोनां एमपि इलेक्शन बा बिसायख'थि बेयो जोबोरैनो ओंथि गोनां। बे जानो गोनां बिसायख'थि बेयो जोंनि हारिनि थांनाय थैनायजों मोनसे सोमोन्दो गोनां बिसायख'थि। मानो होननानै बुङोब्ला थांनाय गोलाव 10 बोसोर क'क्राझार एसटि जि रिजार्भेशन एमपि सीट दङमोन बेयो गुबुन हारिनि आखायाव दंमोन आरो बेनि गिबि आरो गाहाय दायनिगिरिया मानव हाग्रामा महिलारि आरो खाम्फा बरगयारि बिथांमोना सरकार थासेयावबो रायजो राजाखौ सामलायनो हायैयाव गुबुन हारिजों दाङाबाजि खालामनायनि थाखाय बर'नि जा मोनसे सेन्टिमेन्ट थ्र' जानानै 10 बोसोर हिरा सरनिया बिथांनि आखायाव थांदोंमोन। द्याट मिन्स बिथांमोना बै समाव रायजो राजाखौ मिसलिडिं खालामदोंमोन आरो बयखौबो बिथांमोना समानै लांनो हायाखै। समानै लांनो हायैनि कारनफ्राबो बेनो बिथांमोना बै समाव डिक्टेटरशिप खालामदोंमोन। नाथाय बिथांमोना बेराफारसेथिं मा खालामदों, बर' जातीयताबादखौ गाख्रुबनानै बिथांमोना नासयनानै गुबुन हारिफोरखौ माने गोजौ थिखांसिननायाव बांसिन स्पेस होनायनि थाखाय बर' हारिया बहाबा नङा बहाबा बै समाव गाब्र'नो गोनां जादोंमोन। नोंथांमोना नायनो हागोन जे खनथाम मानव गेदेर हाग्रामा महिलारि आरो मानव गेदेर खाम्फा बरगयारि बिथांमोननि लिडारशिपनि समाव खनथाम हारियारि दाङाबाजि जादों। आदिबासिजों जादों, बांगालजों जादों। दा बेफोरबायदियाव जोंहा गोबां माने धन सम्पति आरो हारिनि माखासे सम्पदफोरा माने नस्थ' जालांदों। दा बाथ्राया जाबाय बिथांमोना सरकार थासान्दियाव बै समाव बर' हारिखौ मानो रैखाथि होनो हायासै। स्पेसियेलि खाम्फा बरगयारि बिथांनियाव आं मोनसे कुइसन खालामनो नागिरदों। बिथाङा जाय समाव डिपुटि चिफमोन बिथांनि समावथ' खनथाम हारियारि दाङाबाजि जादोंमोन। बिथांमोना बै समाव बर'नि इन्टेलेक्चुवेलफोरखौ थैनायखौ मार्डार खालामजानायखौ गावनि नोजोरजों गावनि मेगनजों नुदोंमोन। बै समाव बिथांमोना भाइब्रेन्टलि जातीयताबादखौ सिगाङाव दोननानै खामानि मावगोन होनना समायखिरा लानानै खिन्थु मोनसेबो जातिनि खामानि मावासै। दा दिनैनि तारिखआव कुइसना बेनो जादों बिथाङा मा मोखांजों बिसायख'थियाव बाहागो लादों। बर' रायजो राजाया बिथांनि लिडारशिपखौ गोलाव सम नुबोदों। दा बिनि थाखायनो बिथांखौ सेकेन्ड टाइम जोंहा स्कप होनायनि खुनु अपसन गैया। मानोना बिथांमोननि समाव हारिनि थाखाय मोनबो बिथांमोना स्टेन्ड होबोआसै। बै समाव कंग्रेसआ जाय समाव सरकार दङमोन जोंनि दैदेनगिरिफोरखौ AK-47 होनानै हमनानै लाना थांदोंमोन।
दा बै समावथ' बिथांमोना सरकाराव माने एलायन्स दंमोन कंग्रेसजों दा बाथ्राया बेनो खाम्फा बरगयारि बिथाङा मालाबा गावखौनो जातिनि हिर' बायदि माने इस्टाब्लिश खालामनो नागिर गावखौनो जाहिर खालामनो नागिर खिन्थु जोङो जुदि एक्सुवेलाव नायोब्ला बिथांमोना थारैनो जिर' जातीयताबादनि मुं लाफ्लानाय बिथांमोना गेजेर गेजेर दालाल खालामबोदों जायनि थाखाय हारिया गाहायनिख्रुइ गाहायसिनाव गोग्लैलांदों दा नोंथांमोना नायनो हागोन बर' रायजो राजा मिन्थिगौ थांनाय 17 बोसोराव गावनो लेन्ड रेभिनिउ आरो फरेस्ट डिपार्टमेन्ट बेराफारसेथिं इडुकेसननि बिथाङा सासे इएममोन बिथाङा डिपुटि चिफमोन दा बिथाङा बै समाव गोबां खामानि मावनो हागौमोन हारिनि थाखाय हानि पट्टाफोरखौ जोंनि बर' रायजो राजानो होनो हागौमोन बिथाङा माखासे जा डिफरेस्टेसन जानाय माखासे स्मागलिं जानाय बेफोरखौ होबथानो हागौमोन नाथाय जों नुनो मोनबाय जे बिपिएफनि बाघा नेताफोरा बै समाव बागानफोरखौ गावनि नामाव खालामनानै लादों माखासे हाफोरखौ दखल खालामनानै लादों हिउज करापसन जादों बै समाव मोजां दंफां लाइफांफोरखौ दाननानै फानदों दंफां लाइफां फाननानै माखासेया माने धन सम्पति माने अजस्र धन सम्पति खामायदों बेबायदि सासे सुबुंखौ दिनै बर' रायजो राजाया जे फद होगोन आं फोथाया बिथांमोना सुख'हायै बर' हारिनि जि खहा खालामलांबाय बेखौ साफ्रोमबो बर' रायजो राजानो मिन्थिगौ आं खावलायनोसो नागिरदों मानोना खाम्फा बरगयारि बिथाङा एसेबाबो बिथांनो जुदि लाजिनाय दङब्ला दिनैनि तारिखआव बिथाङा गावनि जि नमिनेसन फैबाय थानाय समाव होगोन बिथाङा उइथड्र खालामनानै लानांगौ मानोना बिथांमोना गोलाव सम पावाराव थानानै हारिनि मोनसेबो मोजां खामानि मावनो हायाखै बिथाङा सासे फेलार लिडार खाम्फा बरगयारि बिथाङा सासे फेलार लिडार बेखौ आंल'सो नङा साफ्रोमबो बर' रायजो राजायानो बुङो बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' दैदेनगिरि बारग' बुंथिगिरि बारग' लेङाइ आफादगिरि मानगोनां जयन्त बसुमतारीखौ बयबो बर' रायजो राजाया हारिनि थाखाय माने भट होनो थाखाय रेडि जानानै दङ जाहाथे फैबाय थानाय समाव बिथाङा दिल्लीयाव थांनानै बर' हारिनि माखासे इस्युसफोरनि सायाव खोथा बुंनो हायो बेनि थाखायनो 10 बोसोर जिथु जों बन्सित जानो गोनां जाबाय मानगोनां खाम्फा बरगयारि हाग्रामा महिलारि बिथांमोननि मिसलिडिंनि थाखाय बेनि जा सुफुंथाय बै खहाफोरखौ जों सुफुंनो मोनसेल' चान्सआ दङ जयन्त बसुमतारी बिथांखौ जेरैखि जाया जों बर' हिसाबै नैबे एमपि इलेक्सन देरहानाय थेंक इउ नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि हादरारि हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै सासे राफोद रोंखा राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो दालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादरारि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो थाबैनो मुं थिसनहैदो